Lwgwpwr खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आं सेल'फिन खेबसेल' गासैखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनै बेलासिनि दसे बेरायनो थांनो नागिरदों जोङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा अननानै जोबजासिम नायलांदो बेरायनो थांनो अबेयाव बेरायहैगोन ओइ जाला माला थांसै बन्देयाव थांसै थांगोन सोरो सोर बियोसो थाङा होनदोंमोन ओइ गावआ दा थाबथागोन नामा ओइ थाबखाया इयो ए थाङाखै इसोरो अबावथो थांखो दा लामायावसो गोलैगोन दा जों बेरायहैगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो बेरायनायखौ ए दरजाखौ सैना फैफागोन इयो वाटार साप्लाइ अबाव थांनो नागिरदों Kalian kemana? Yang di kanan. Baik. Anh ngập bự chia nắng khăn ăn lá, bự chia nắng khăn ăn lá nè. Khăn bự à?
Hai लोगोफोर आंनि मुङा जाबाय बोहैथि बसुमतारी आब'नि ब्लगाव आं दिनैसो आब'नि ब्लगाव आं दिनैसो फार्स्ट नुजादों मा फार्स्ट नुजादों फै नोंबो फै जोङो बदला मोनफैबाय नों गैया आंनि आगै आंनि फिसाजो होन आंनि फिसाजोसो जायोना दाखालिसो बालै बिदि हमबाय नै लोगोफोर साल बिलाइया सिरिजोब्बाय आरो ना साल बिलाइ सिरिदों गोदान खिलिबासो गोदान नुजोबसिगोन आरो समायसिगोन गोरलै गोरलै बिबार माबा बिबार लायनो माबा बिलाइ सिरिसिगोन माबा बिलाइ खिलिसिगोन बैसागुआव मोसागोन ना मोसाया मोसागोन मा गानखौ मोसागोन मा गानखो दे एसे मोसानानै देखायसाय बेयावनो दे बैसागुआव मोसानाया सावना होदों खोमा नै गुना सोंजोबनाय मैदेरनि थाखाय ओइ दांनाङा लाइनसो होदों खोमा बेफोरो माने मैदेर फैयो नालाय बेफोराव गुना होजोबदों आरो लाइन होयो हराव ना हराव होगोन ना होआ दालाय ना मैदेर फैब्लाल' होयो फै बेथ' फाथ'फाया ओइयो सालबंफां सिथाबनाया इयो सिन्दुर फोनदों सालबंफां माथो ओरै फै दांनाङा खद जानानै बिलाइसो खिलिदों इयो बिलाइ खिलिनायसो गोदान गोरलै गोरलै खिलिहांबाय आबै नंगौना नङा इलाय नंगौना नङा आलासि जाग्रा माखासेया नै बिसोरसो ओमफ्राय माथो लाबोलायखो नङाब्लाथ' नै थेन्थां बोराय दं जागोन थेन्थां बोराय बेखायनो माबाबानो आङो जायो बोसोरसो जाबाय अगथाबलायदों इयो थेंख्लां बोराय जानायसै आबै आखायालाय मा जाखो जारौ सिबोद मा हाखादों ना मा ओरैनो बै माबा मुलि सारनानै नाथों होननानै गोदै थेन्थां जादों थेन्थां दा जोङो थेन्थां जाबाय दं गोदै आरो गोदै सिबादि आंहाय आं जाला सिबादि नदा सिबादि लदा थेन्थां जादों ना गथ'फोरनिखाय खुरै फिसाखौ होनदों हले सनानि खुरै फिसानो बिदि दानानै ला सनानि खुरै
खावनानै लाबोनाया खोमा खेबसे नंगौ माबा फुदों जा गोथाव लोगोफोर गोथावथार मोनदों आरो सेलायलायबाय हाथाइखौबो देखायनो हाया हाथाइखौ देखाय आलासिनि न'आव फैग्रा टेन्टाव मोनजाबाय जाजोबनो हागोन आरो बेखौ बैथि नोङो जाजोबनो हागोन जाजोबथारगोन गोखैखौ जाजोबनो हायो आं गोखै नुबानो खुदैया मोजोलायो खुदैया मा जायो खुदैया गयो र'नो बिराद गोथाव मोनो आरो लोगोफोर गोखैखौ खुदै र' गलाय होननायबो मिथिया जोंना जानायखौ खावनानै लाबोलायदों जों बैयाव थांनायाव बायदावदै नै बेखौ लिंहैदोंमोन सोरखो आंखौ लिंहैदोंमोन ओमफ्राय बेयाव खावनानै लांबाय सैमाखौ बेखौनो होनगासिनो आरो सैमा लाबोनायखौ आबै बारा दालोंदे सनादे गोबागोन दे एसेल' लोंदो आबैदो इयाव होफैनायखौ मोजांसो मोनदों इयाव फसायखोमाखादोंमोन इयाव दं बायनाय ना मामोन इलाय खुरियालाय दाखालिनो उन्दुदोंमोन थाङाखै मोदोम जाखारलायदों नामा हेन्डसाम जाबाय आरो बैथि नों मा मोनजाखो सिंख्लां साहा बिस्कुट मिठाइ मन्दिर जों दा फैफिनबाय बेरायनानै फैबाय आलासि जाहैनानै फैफिनबाय जोङो दा जों दा थांगासिनो बिसोरो खिनो ओंखारदों बियो सिन्दुर फोनदों बेयाव हराव गारि खारनायनि सेरब्लाथायहाय बैखौ लामाखौ नुनायनि जोंग्रा बेयो गारि खारब्ला जोङो गारिजों जों दा थांगासिनो सेरब्ला मैदेर खारनायनि बदलाया बारसिगोन नै खिनो ओंखारनाया माबाबाय जादों जोंना मैनाया थाबायनो बानानै खिनो ओंखारफ्लादों थाबायनो बानानै खिनो ओंखारबाय बैयाव खिनो होनखाबायना आङो खिनो ओंखारनाय बिबायानो गसिगोन जों दा थांगासिनो
न'आव थांफिनबाय न'आव थांफिननो नागिरदों बेरायफिननो ओइ लासु आं बाखियोमोन आयु साइकेलाबो मानो थाबायनायाव मावखायोआनो माथो दा लोगोफोर थाबायलांगासिनो भाजा खिनो ओंखारदोंनो माला मोनहैनांगौ फैबोलै माला मोनहैनांगौ खिजानो गगोन खोमा बेखौ हमथाहर दे लोगोफोर होनबा दोनथ'नोसै जोंना थांगासिनो जोङो दा मोनहैसिगोन दा मन्दिर मोनबाय दखान मोननाय मन्दिरखौ मन्दिर मोनबाय माखौ थिखांदों आखाइजों होथेना लांफायो गावनो ना सारदों ओइयाव नै ना सारदों दा खिनो ओंखारनाय थाबायबाय खिनो ओंखारगाबाय खोमा दा लोगोफोरनि खिनो ओंखारनाय मानसिया खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया नै न' मोनफैबाय होनदों मा संखो न' मोनफैबाय दा न' मोनफैबाय जानो हाबायसो अबाव थांनो नागिरदों नोंलाय नों मेथाइ बिहर बरा मेथाइ ओइ आबै आबै अबाव थांनो हा अबाव थांनो बेखौनो ओइ नै इयाव थांनो पकरि लाबो थां लाना फै इजासुखा लाना फै दे